बर' जातिनि थाखाय गाज्रि मेसेज बर'नि जानाखि बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि एक बेखौ दुरबल खालामनायनि बाहेरा जेबो नङा बे केस होनायजों जोंनि बर' जातिखौ सिंखावनायनि बाहेरा जेबो नङा सानजारि नोगोरनि अफिसा मोजां नंगौना नङा बेखौ सों सानजारि नोगोरनि गेस्ट हाउसआ मोजां नंगौना नङा सों आरो बिथांमोनखौ बुंनांगौ गोदान आफादा बर' माहारियारि आफाद जानो हाया बर' माहारियारि आफादनि थाखाय बिथांमोना स्पेस गैया आङो नोंथांमोननि बायदि जानाखि निउस चेनेलाव बा पेपार मिडियायाव आङो गोबां बुंबाय आरोबाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आरो खेबसेबाव बेखौनो रोखायै आं फोरमायनो लुगैयो जे थांनाय 4 जानुवारि खालि आसाम सरकारा बिथांखौ बोख्लायनायनि जाहोना बेनो जे चेयारमेना इन्टारिम पिरियडआव इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जानाखि मावनांगौ हाबाफारिफोरा बा BKWC 2020 एक बायदि आयेन बायदि चेयारमेन सासेनो जाखिनि क्षमता होनाय जादों बे क्षमतानि बायदियै बिथाङा मावाखै जाय मावैनि थाखाय जोङो गोबां बिथिंनिफ्राय जों सावरायनाय बा कमप्लेन जों मोनदों आरो जे कमप्लेनफोरखौ नायनानै जों बिजिरदों बिसेसकय बिथाङा गोबां कम्पेनिजों मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामो जेखौ बिथांनि पावाराव गोग्लैया मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं बिथाङा खालामदों आरो बिथांमोननि मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामनाय जानाखि आफादफोर आं नोंथांमोननो कपिखौ नांगौब्ला होनो हागोन आं दिनै मा कम्पानिजों बिथाङा सिटाल एन्टारप्राइजजों खालामदों बिथाङा दिल्लीनि केसि अर्गेनाइजेसनजों खालामदों माने बिराद बुरजा बिथांमोना बिथांखौ जितु बुंनाय बायदिब्ला काउन्सिलनिफ्राय बुंनाय बायदिब्ला रां जाख्ल'नायनि सायाव बिथांखौ बोख्लायनाय जादों बेसेसो रां जाख्ल'नाय बिथाङा वर्क अर्डार इस्यु खालामदों बिथाङा मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामदों बिथाङा गोबां बेक्तिनाव रां सहाय लानायनि नामाव खामानि होगोन होनना बुंदों बिथांमोना जोंनो फैयै जाखिनि बुंफैनो हमदों बेफोरखौ नायनानै बेखौ नोंथांमोना फेक्सुवेल जुदि इनफरमेसन नांगौब्ला नोंथांमोना आंनि लेखाखौ लादो बिथांमोना एग्रिमेन्ट खालामनायाव मा कमिटमेन्ट होआ आरो जाय बिथांमोनजों एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोना मा इन्सुरेन्सखौ मोननानै मा आसाखौ नुनानै बिथांमोना एग्रिमेन्टखौ खालामदों बेयाव राङा रोखा लिरनाय दङ ओंखायनो बियो बिथांनि क्षमतानि गेजेराव जिहेतु गोलैया वर्क अर्डार मोनसे राइटिं पेट' जायो नामा मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं मोनसे राइटिं पेट' गभर्नमेन्ट राइटिं पेट' जायो नामा जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गेजेरजों आयेननि बेरेखायै खामानि मावनो थांनायावनो बिथाङा मा कमिटमेन्ट होदों बे रांजों सम्पर्क दंजोबो जोंनि काउन्सिला थेर बेथेर जानायनि प्रश्न इट डाजन्ट एराइज कुइसन प्रश्न सोंलु जाया बिथाङा रां जादों जाया बेखौ कर्टआ थिग खालामगोन बिथाङा मा मिसइउज खालामदों पावारनि बिथांखौ काउन्सिला इतिमयधे फाक्का सिद्धान्त लानानै 3 मिटिङाव बिजिरनानै जों बिथांनि सायाव एक्सन लानांगौ जाना आसाम सरकारखौ बुंदों आसाम सरकारा एक्सन लादों दिनैनि दिनाव जोंनि काउन्सिलनि खुनु बेक्तिया बिथाङा इसिबां कोटि रां जादों होननानै जों बुङाखै जोङो सरकारखौ होनदों बियो नैबायदि इलिगेल खालामदों नैबायदि इलिगेल खालामनो थांनायाव बिथाङा मा कमिटमेन्ट होदों बिथांनि खोथा बियो होननानै जोङो बिथांनि जानाखि इलिगेल खामानि मावनाय बेखौ जोङो फोरमायदों बेनि सायाव जोंहा जथेस्थ' डकुमेन्टस दङ नोंथांमोनाव नांगौबा नोंथांमोना बुंनांगौ नोंथांमोना सोंहै जोंनि काउन्सिला बिथाङा इसिबां कोटि जादों इसिबां रां जादों इसिबां जों बेखौ बुंनो थाङाखै कर्टआ प्रमान खालामगोन जेसेबां मिथि मोनो आरो बिथाङा प्रथमावनो एग्रिमेन्ट खालामबाय सिटेल एन्टारप्राइजजों बिथांनो खामानि होगोन होननानै 70 crore 48 lakhsनि मोनसे मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामदों मोनसे वर्क अर्डार इस्यु खालामदों आरो बे मा रां इनभल्भमेन्ट जायाखै नामा बे खोनासं बे जाहैबाय मा बेयो बे 70 crore 48 lakhsनि एग्रिमेन्ट मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं वर्क अर्डार
बिथांमोना बोरैहाय बिथाङा बोरै खालामखो जै खालामनायाव सोरबा काउन्सिला जरित जानांगौमोन काउन्सिलनि सासे मानसि जरित गैया बे जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौ बाद होनानै प्रिन्सिपालखौ बाद होनानै बिथाङा बोरै एग्रिमेन्ट खालामखो बे मा इलिगेल जायाखै नामा बेवहाय थाखानि एमाउन्ट लिरनाय दङ बेवहाय सोर जादों जाया जोंनि काउन्सिला स्पष्ट खालामना जादों बे एग्रिमेन्टआ एलिमेन्ट नाम्बार 1 नाम्बार 2 दिल्लीयाव हा होगोन होननानै माखासे हारियाना दिल्लीनि कम्पानिफोरजों आं दहाय बुंदों कम्पानिया केएससि कम्पानि आरो माखासे गोलाव दङ बिसोरनि नामा बिनि लेखाखौ नोंथांमोना ला बेवहाय बेसेबांबा क्रर लिरनाय दङ बिथांमोननि मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं अर्डाराव नाम्बार 3 गुवाहाटी एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक होगोन होननानै बिथांमोना कमिटमेन्ट होनाय रादाय होनाय बिनि लाइजामा जोंनाव फैगासिनो दङ नाम्बार 4 बेबायदि खामानि होगोन होननानै गोबां मानसिफ्रा जोंनाव बुंफैबाय थादों ओरै जोङो रां बाहायदों ओरै जों रां खरसा खालामदों होननानै बेबायदि दा दिनै बिथांमोना आरोबाव माखासे कम्पानिया सलार लाइट होगोन होननानै धेमाजि आरो गलाघाटआव गोबां एग्रिमेन्ट दङ बिथांमोननिया बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो मोनो नामा सासे चेयारमेना बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो हायो नामा एगौ लिरदों नामा बे फैसानि इनभल्भमेन्ट गैयाथै बोरै जानांगौ जों बेखौ काउन्सिलनिफ्राय बेफोरबायदि मिसइउज पावारखौ मिसइउज खालामनाय एकखौ मानियै ओंखायनो जों आसाम सरकारनो स्पट खालामनो मोनो नामा सासे चेयारमेना बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो हायो नामा एगौ लिरदों नामा बे फैसानि इनभल्भमेन्ट गैयाथै बोरै जानांगौ जों बेखौ काउन्सिलनिफ्राय बेफोरबायदि मिसइउज पावारखौ मिसइउज खालामनाय एकखौ मानियै ओंखायनो जों आसाम सरकारनो स्पष्ट भाबै बुंदों हि इज डुइं दिस एन्ड डेट ओंखायनो जोंनि बुंनाय लोगो लोगोनो आसाम सरकारा जों 13सा सोद्रोमाया लिरनानै होनाय लोगो लोगोनो आसाम सरकारनो लिरनानै होनाय लोगो लोगोनो बिथांखौ 14 जानुवारि खालि बोख्लायदों जों बिथांखौ 14 जानुवारिनि आगोलसिम जथेस्थ सम होदोंमोन बिथांखौ सम होदोंमोन जे नोंथाङा थिग खालामना ला बिथाङा बे समसिम थिग खालामनो हायाखै जों लिरना होनायसिम बिथाङा थिग खालामनो हायाखै माबा बिथांमोना एखेबारे नटारि होदों माबा क्लिन चिट होदों माबा होदों खिन्थु जाय बिथांमोनजों बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोना मोननै हान्जायाबो जोंनि काउन्सिलखौ मा जुक्तियाव जाहाथा बेबायदि बदनामनि बाहागो खालामनो मोनो बिथां बे मोननै हान्जाजों जाया होनबा सुक्तिया बा बुजाफोराया बे मोननै हान्जाया मा आसायाव मा जुक्तियाव जोंनि काउन्सिलखौ बिथांमोना समालोचना खालामदों आरो दिनै नङा जाय बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिथांमोना जथेस्थ जोंनिया थांलाय फैलाय माबि धेर थाखा फैसा जोंहा थांबाय बेखिनिखौ फोरमाय सोरनो बे बिथांमोननि कम्पानि मोननैनि खोथा बियो कम्पानि मोनब्रै मोनबानि खोथा बियो आरो जाय एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोननि खोथा बियो बिथांमोननो सों नोंथांमोना जुदि कम्पानि हिसाबै एग्रिमेन्ट खालामदोंब्ला जाय मानसिजों एग्रिमेन्ट खालामदों थाखा फैसानि लेना देना जादों नोंथांमोना सों बेखौ दा थाखा होआलासिनो नोंथांमोना मा जुक्तियाव खामानि मोनगोन सानदोंब्ला नोंथांमोना सों ओंखायनो जों होनदों काउन्सिला होनदों स्पष्ट भाबै होनदों बे इलिगेल जादों ओंखायनो जोङो बिथांखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायदों फोरनि दायित्वआ सांबादिकफोरनि प्रेस मिडियानि दायित्वआ जे मोननै हान्जाया जे सुक्ति खालामदों मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं खालामदों बेवहाय माबाफोर थाखा फैसानि लेना देना जादोंना जायाखै नोंथांमोना सों फेक्सुयेलखौ नागिर बे नङा नोंथांनि बे सोंनाया रिभार्स जादों उल्था जादों रां जादोंना जाया रां जादों आं बेखौनो बे उल्था जादों बे सोंनाया थिग जायाखै बेखौ बिथांनो सोंनांगौ जोंनि नङा बिथांनो मा थाखा जादों जाया रां जानाय सेप्टारखौ नोंथांमोना जों नागिरनांगौनि प्रयजन गैया बेयाव आं जानाय जायै बेखौ समा लागोन सयथ'आ सयथ' हिसाबै खारगोन आरो बेखौ नोंथांमोना जों होनगोन बेफोर खोथाया सम लागोन सानसे समाव मोगथाङाव फैजोबगोन केसा बोरै जायो माबा मोनसे उसुबिदा दा जे गोरलै अबस्थायाव दङ केस होनायनि थाखाय जाय मानसिफ्रा हयथ' रेडि दङ जाय मानसिफ्रा इतिमध्ये केस प्रसेसआव फैहोदों बेफोर खोथाया दा गोरलै अबस्थायाव दङ बेफोरखौ सावरायनाया थिग जाया 21 जिल्लायाव दुखु मोननाय फोरमायना बे नङा बे नंखाय आरो बे
भित्तिहीन बेसलेस जोंनि काउन्सिला डिसिसन लादों आरो बे डिसिसन लानायाव नोंथाङा बे बिथांनि खोथाखौ बुंबाय थादों बिथ' चेयारमेन ना बिथाङाथ' बे मिटिङाव प्रेजेन्ट दंना मोनफ्रोमबो दा प्रेजेन्ट थानाय मानसिया दिनै गावस्रालांनानै बोख्लायजानायनि उनाव मा होनो धेमाजि जिल्लानिफ्राय लादों होनना बुंनाया बियो थिग जायाखै बे नंखाय मानो होनब्ला हाउसआव जा सिद्धान्त जादों बेसो जोंहा जाहैबाय मा जोङो सोर मावथ'नो खारन जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोङो हेड अफिसखौ मानो लांदों हेड अफिसाव खामानि मावनो जोंहा मानसि गैया दिनै आसाम सरकारा धेमाजि जिल्लानि माखासे डिपुटेसन होदों आसाम सरकारा गुवाहाटीनि 7 अफिसारफोरखौ जोंनो एपइन्टमेन्ट होदों दिनै धेमाजियाव होनाय जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसार जोंनि इन्जिनियार जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसाम गभर्नमेन्ट अफिसार बेफोर गुवाहाटीयाव जोंनो 7 अफिसार होदों जोंनो एपइन्टमेन्ट होदों दिनै बेवहाय माखासे खामानि मावनो धेमाजिनि हेड अफिसा थानाय हिसाबै जोङो खाथिनि मानसिखौ सोर गुवाहाटीनिफ्राय थांनानै सोर गलाघाट बा मा होनो दुधनैनिफ्राय थांनानै बेबायदि माने गरन्थ गैयै 5,000 होयोना 6,000 होगोन बेखौ जों सावरायनानै खुनु गरन्थ गैया खुनु सिद्धान्तायानो इसेबां रां बुरजा मोनगोन होननानै बे परिबेसाव सोर मानसिया बेवहाय न' भारायाव माने साख्रि मावहैनो ओंखायनो जोङो सानजारि नोगोरनिफ्राय जों लानाय जादों बे स्पष्ट नोंथाङा बे गोरोन्थि जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसारा जोंनि सानजारि नोगोर अफिसाव फैयो जोंनि इन्जिनियारा सानजारि नोगोरनि अफिसाव फैयो मानो फैया सानजारि नोगोरनि अफिसाव प्राय एटेन्ड जायो बिसोर दरखार बिथांमोना जिहेतु डिपुटेसनाव हरजानाय एटाच खालामजोबनाय नङै समाव मानो फैनो दे बिसोराथ' दस्रा साबजेक्ट दङ आसाम सरकारनि गोबां गिलिर बुरजा डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना बिसोर मावगासिनो जोंनि गुवाहाटीयाव जाय बिथांमोनखौ एन्ट्रान्स खालामदों 7 जों लिंहरब्ला फैनानै बे थाबाय थानाय खोथा बिसोरा मोनसे अफिस दङ लाइन डिपार्टमेन्टनि पेरेन्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोना अफिसार जों लिंहरब्ला बिथांमोना फैयो सोर होनदों नोंथाङा बुंलाय नोंथाङा रादाब बुथुमग्रो रायजोफोरनि खोथा गैया बेयाव रायजोफोरा जेबो उसुबिदा जाया सोर रायजोफोरा लोगो मोनाखै बुंलाय बे सरकारि अफिसारा साइन होआबा नों आंनि लेखाया खारा सरकारि अफिस जोंनो जाखिनि होदों बिथांमोननि बे जाखिनि खामानि टाइप बुनाय फाइल थिक खालामनाय बिथांमोना जोंना से रोखोमै 13.5 कोटी थाखायाव आनअफिसियेलि होना बेखौ बिसोर डिपुटेड बिसोर एन्ट्रास्टेड जोंनि अफिसाव बिथांमोना फैनानै बेखिनि खालामो बिथांमोना दस्रा बिबान थाया जोंनिया इन्जिनियार एन्ड फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिलो गोदान काउन्सिल 13.5 कोटील' सानसेयावनो जोबो जों सप्तासेयावनो जोबो बेयो नङा बेयो भित्तिहीन जोंनि काउन्सिला थांनाय रायजोफोरनि बुंनाया बेबायदि बुङा नोंथाङा दामना हो नोंथांमोननि दायित्वआ बेखौ मिथिहोनाय रायजो होननानै ओरैनो बुंनाङा डन्ट ब्लेम दि रायजोखौ ब्लेम दा हो आंखौ ब्लेम होयोबाथ' वेलकाम मा खामानिथ' स्पेसिफिक मानो थाखाय फैदों मादों नोंथांमोना रादाब बुथुमगिरि चेनेलनि मानसिफ्रा ओरैनो रायजोआ लोगो मोनाखै रायजोआ खामानि मावाखै रायजोनि खामानि मावाखै बेबायदि फोसावनांगौ दंथारोब्ला फोसाव उमुक इएमखौ लोगो मोनाखै थुमुक इएमखौ लोगो मोनाखै उमुक अफिसारखौ लोगो मोनाखै फोसाव ओरैनो रायजो होननानै बुङा रायजोआ बुजि मोनगौ 10 आगस्ट जोंनिया मोननै खुनु काउन्सिला मोननै अफिस गैया होनना बुंब्ला दस्राफ्रा हयथ' मोजां मोननाय नङा जोंनि काउन्सिलनो आसाम सरकारा नाजानायनि गेजेराव आसाम सरकाराव जोंनो मोननै जायगायाव अफिस खालामनो होदों मानो होनब्ला जोंनि एरिया बिराद गिदिर आसाम सरकारा होनदों गुवाहाटीयाव थायोब्ला हेड अफिसा खामानि मोनाव एसे साबसिन जागोन सानजारि नोगोराव लाखिनाय समाव गोजान जादों होननानै माखासे अफिसारफ्रा आसाम सरकारा जे गुवाहाटीयाव लाबोदों 10 आगस्टआव नटिफिकेसननि गेजेरजों थांनाय बोसोरनि 10 आगस्टआव गुवाहाटीयाव आसाम सरकारा नटिफिकेसननि गेजेरजों गुवाहाटीया हेड अफिस जाबाय एखे नटिफिकेसनावनो गांसे नटिफिकेसनावनो सानजारि नोगोराव मोनसे साब अफिस थागोन दिनै सानजारि नोगोराव माबा मोनसे खामानि मावनांगौ सानजारि नोगोराव मावनांगोन दिनै गुवाहाटी गवालपारा साउथ कामरुप ओरैजा मा होनो नगाव मरिगाव कामरुप ओरैजा मा होनो धुबुरी बङाइगाव नलबारि बरपेटा बिनि रायजोफोरा गुवाहाटीयाव खामानि मावनो हागोन दा जोङो मोननै अफिसावबो खामानि मावगासिनो दा ओरैबायदि मोजां
दा गुवाहाटीयाव हेड अफिस आरो नोंथांमोननि चेनेला मा गेजेर गेजेर नुदों आङो वाट गुवाहाटीया हेड अफिस ना सानजारि नोगोरा हेड अफिस माथो गुवाहाटीयाव अफिसानो गैया बेथ इज रं मेसेजखौ नोंथांमोना दा फोसाव आरो नोंथांमोननि चेनेलाव बेखौ मोनसे गोरों गोराया नटिफिकेसनखौ नायदोंना नाया बेबो थांनाय बोसोरनि नटिफिकेसन आरो बेखौ नोंथांमोना दिनै माखासे माखासे गोदान आक्रोशमूलक माखासे गोदान आफादनि दैदेनगिरि बिथांमोना होनदों मा होनो दाबो सानजारि नोगोरानो दङ होननानै आरो जोंथ' गासैबो माने हेड अफिसनि खामानिखौ जोंथ' गुवाहाटीयाव मावगासिनो दं मेक्सिमाम जोंनि एक्जिकिउटिभ मिटिंआ दिल्लीयाव गुवाहाटी हेड अफिसावनो जायो दाखालि 13 तारिखनि मिटिंआव गुवाहाटीयावनो जादों प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गुवाहाटीयाव एभेलेबल सानफ्रोमबो आरो बेखौ नोंथांमोना माखासे चेनेला सबबो नङा दै माखासे चेनेला फोसावदों जे हेड अफिसानो गैया हेड अफिसा सानजारि नोगोरावसो जाखो ना गुवाहाटी जाखो बेबायदि रं मेसेज नोंथांमोननि चेनेलाव बा पर्टेल निउसाव जेला फैयो बेखौ रायजोफ्रा मोजां मोना मानो होनब्ला गोरों गोराया बुजिगौ 10 आगस्टआवनो बियो नटिफाइड थांनाय बोसोरनि 10 आगस्टआवनो आरो नोंथांमोना जुदि दिनै बेखौ कुइसन खालामोब्ला अबे हेड अफिस होननानै नोंथांमोना बहा थागोन गुवाहाटीयाव जागासिनो दङ आरो बेखौ नोंथांमोना मानो दासो सोंखो मा गाहाय मावखांबा गुवाहाटीनि बड'लेण्ड भवनाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो बे बिल्डिंखौ बाहायनो थिनदों आरो बेनिख्रुइ मा नांगौ दिनैनि दिनाव जों बाहायदों बेनो जोंनि गेस्ट हाउस बेनो जोंनि अफिस जों मोजाङै जेबो माने 20-30 खान गारि पार्किं दङ दा सानजारि नोगोराव जोङो मोनसे अफिस खालामदों हेड अफिस लुनो थाखाय जों खालामनानै सानजारि नोगोरनि जानाखि अफिस बबे अफिसनिख्रुइ खम माने माबा फेसिलिटि गोनां बेयो 13.5 कोटि थाखाजों जोङो सानजारि नोगोराव जानाखि 2 स्ट'रेज ग्राउन्ड फ्लोर आरो फार्स्ट फ्लोर गारि पार्किं दं बेयाव जोंना वाल जाजोब्बाय बेहाय गेट जाबाय बेहाय गासिबो सानजारि नोगोरनि जानाखि बेखौ नायफिननांसिगोन आं एक्जाक्ट बाजेट एस्टिमेटखौ बावबाय बेथ' रिपेयारिं खालामनाय सानजारि नोगोराव जोङो मोनसे गेस्ट हाउस लुफुंनो हाबाय जोङो बायनाय नङा बेखौ जोंनिफ्राय जोङो लुफुंनाय बा लुखानायखौ जोङो जुदि बानना लायोब्ला जोंनि काउन्सिला बुंनांगोन बेखौ जों लुना ओंखायनोथ' रिन'भेसन खालामदों दिनैनि दिनाव काउन्सिला मोनसे गेस्ट हाउस दङ सानजारि नोगोर जों गुवाहाटीयाव बानायगोन दिनै एजुकेसन डिपार्टमेन्टआ बिटिआरनि बाहेरायाव थानाय स्कुलफोरनो जोङो थांनाय बोसोराव जेनाखि रां अनसुंथाइ होदों 44 गं स्कुल देग्लायबो जों 44 गं स्कुलनो रां अनसुंथाइ होगोन देग्लायबो जोङो माने मेरिटरि स्टुडेन्टफोरनो रां अनसुंथाइ होदों देग्लायबो जोङो मा होनो इनसेन्टिभ होनो हायो नामा बेखौ नायदों जोङो बेखौ माने खालामगासिनो दङ जोङो माखौ खालामाखै 13.5 कोटि थाखा माखौ खालामाखै जों ओंखायनो मिनिस्टार बसुमतारी मानगोनां मिनिस्टार बसुमतारीनि जायनाखि दैदेननायाव चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दैदेननायाव मोनसे ट्रेन्सपारेन्सि एकाउन्टेबिलिटि एन्ड गुड गभार्नेन्स जों बोरै होनो हायो बर' फिसाफोरनो बर' रायजोनो बेखौ जोङो मोनसे फोथायनाय दङ बिथाङा दैदेनलांगासिनो दङ माखासे पर्टेल निउसाव माखासे दैदेनगिरि बिथांमोना आक्रोशफोरा खुनु भित्ति गैयालासेनो नोंथांमोना सोंनांगौ सानजारि नोगोरनि अफिसा मोजां नंगौना नङा बेखौ सों सानजारि नोगोरनि गेस्ट हाउसा मोजां नंगौना नङा सों गुवाहाटीनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसा सों नोंथांमोना मोजां नंगौना नङा बेहाय दै दंना गैया कारेन्ट दंना गैया नोंथांमोना सों निरापद भाबै बेहाय उन्दुनो हायो ना हाया गेस्ट हाउसाव नोंथांमोना सों आरो बिथांमोनखौ बुंनांगौ जे नोंथांमोना मा सिचुवेसनाव मा आसा खालामनानै दिनै बर' माहारियारि हिसाबै आं ओंखायनो होदों बे गोदान आफादा बर' माहारियारि आफाद जानो हाया बर' माहारियारि आफादनि थाखाय बिथांमोना स्पेस गैया बर' जाथिया बिथांमोनखौ बोजबना लाया आं ओंखायनो होनदों बिथांमोना जुदि राजनैतिक दल हिसाबै जुदि घोषणा खालामना लायोब्ला आंहा बेहाय बुंनांगौ जेबो बिथांमोना जुदि राजनैतिक दल हिसाबै घोषणा खालामना लायोब्ला आंहा बेहाय बुंनांगौ गैया थांथों खालामथों भारत संबिधानाव मोनफ्रोमबो ओनसोलाव बा जोंनि सोद्रोमाफोरनि गेजेराव नागरिकफोरनि गेजेराव मोनसे उदां आफाद दाना लानो हायो नाथाय संबिधानाव दङ होननानै मोन्थाय दङ होनना दाना लानाया बर' जातिनि गेजेराव मोनसे माहारियारि आफाद होननानै
फोसावनो थांनाय बिथांमोना बर' साहित्य सभा दङ जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद दङ जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद दङ जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद दङ बर' सिने आर्टिस्ट दङ बर' वमेन जास्टिस फराम दङ जोंहा इसिबां बुरजा माहारियारि बर' आफाद थासान्दियाव बिथांमोना माहारियारि आफाद दायोब्ला बे स्पेस गैया होननानै आं बुंदों स्पेस गैया होननानै आं गले गले बुंगोन बिथांमोना बे मिटिं मोनसे लिंनानै अमा जाहोगोन होननानै फोसावनाया बे थिग जाया बासि बासि माखासे मानसिफोरखौ केस होनाया बे थिग जाया जोंनि काउन्सिलखौ फार्स्ट केस होबाय चेयारमेन थानानै चेयारमेननिफ्राय बोख्लायजानायनि उनाव केस होबाय बेनिफ्राय मेम्बार थानाय समावनो बिथाङा काउन्सिलखौ केस होबाय बिथाङाथ' दाबो मेम्बारनि दरमाहा हयथ' जाबाय थादों दरमाहानिबो जाबाय थागोन आरो काउन्सिलनि चिफखौ केस होगोन काउन्सिलनि मेम्बारफोरखौ केस होगोन बेयो स्ट्रं मोनसे बर' जातिनि थाखाय गाज्रि मेसेज बर'नि जानाखि बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि बेखौ दुरबल खालामनायनि बाहेरा बे जेबो नङा बे केस होनायजों जोंनि बर' जातिखौ सिंखावनायनि बाहेरै जेबो नङा थेंक इउ